खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। रन्जन दैमारिया आबुङै उदां जाया, जोबथेसालिनि सोलाय चिरांनि बडलेण्ड गेस्ट हाउसआव थानांगोन। प्रमद बर'आ दिनै माखासे गोरिब नखराव थांनानै खौरां लाहैदों। दिनै गारलाबाथा बसुमतारीनि 21थि रुंसारि सान फालिदों। आसामाव गोदानै 630 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ, सा 11नि जिउ खहा। बङाइगाव पुलिसआ ड्राग्स आरो निसा गोनां मुवा सावदों। काछार आरो जागिरद पेपार मिलनि जेंना सुस्रांजानायनि लामायाव। दिन्दां जानानै थानाय हिन्दुस्तान पेपार कर्परेसन आरो नगाव पेपार मिलनि मावफारियाफोरनि थाखाय सोरखारा 570 कौटि रां फोसावदों। गवालपारा फुख्रिपारायाव मैदेरनि दुम दाखाल। सार्कोल अफिसारखौ गिबि मन्थ्रिया जाख्ल'नायनि हेंथायै हुमखि होदों। गोरोन्थिनि थाखाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ फोरोंगिरि समाजनाव निमाहा बिदों। दिनैनि आबुं रादाब फरायदों जों प्रणय दैमारि आरो उपमारानि दैमारिया। बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिया आथिखालाव आबुङै उदां जानाय नङा। नाथाय रायजो राजानि लुबैनाय आरो बयनिबो हास्थायनायखौ नोजोर होनानै गुवाहाटी जिएपिबिएननि केम्पआव थानाय माइक्र' जोबथेसालिनिफ्राय जायगा सोलायनानै चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय बडलेण्ड गेस्ट हाउसआव दोनफैनो थाखाय आसाम सोरखारा आथिखालाव थाम-थिम खालामदों। बेनि थाखाय चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया गासैबो राहाखौ खालामनानै होगोन। बे बाथ्राखौ आसामनि दानाय लुनाय मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ समबारखालि काजलगावआव फैनानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बिटिआर गोरोबथानि सागान होनो थाखाय रायजो सोरखारा एफिडेभिट होनानै जोबथेसालिनिफ्राय जामिनाव उदां खालामदोंमोन। नाथाय दा मानो रन्जन दैमारिया सासे सागानगिरि जानानैबो जोबथेसालियाव थाफिननो गोनां जाबावखो एबा दाबो मानो उदां जानो हायाखै होननानै खौरांगिरिनि सोंनायाव केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ बुंदों दि बेयो आयेननिसो बाथ्रा। आयेना गावनि खामानिखौ मावगोन। बेनि सोमोन्दै आंनाव सोंनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा। अब्लाबो नाथाय रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय आबुङै उदां खालामनो थाखाय आसाम सोरखारा नाजागासिनो दङ। बेखायनो आथिखालाव काजलगाव बडलेण्ड गेस्ट हाउसआव दोनफैनो थाखाय आसाम सोरखारा थांखि लादों। मानोना बडलेण्ड गेस्ट हाउसआव थायोब्ला रन्जन दैमारिया न'आवनो थानाय बायदि जागोन होननानै मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ बुंबावदों। बिटिसि खुंथायनि परिबर्तन जात्रा केप्टेन बिथांखिजों बिटिसिनि गोबांसा मावफुं सोद्रोमा आरो एमसिएलएफोरा गुबुन गुबुन गामिनि गोरिब नखरफोराव थांना खौरां लाहैनाय आरो जेंना जेंगोनानि बागै सावरायहैनाया सोलिगासिनो दं। बेबादिनो दिनै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन गामियाव दावबायना गोरिब नखरफोराव खौरां लाहैदों। प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला बिथाङा दिनै तामुलपुर महकुमानि सौरागुरि, बरखापा, पुनिया, रानी सुबुरि बायदि बायदि गामिनि गोरिब नखरफोराव दावबायहैयो आरो खौरां लाहैयो। बेजों लोगोसेनो गोरिब नखरफोरनि थाखाय सोरखारि बिथांखिफोरखौ गाहामै मावफुंनो थाखाय प्रमद बर'आ बिथोन होबोयो। ओरैहाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारियाबो दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माखासे गामिफोराव दावबायना नायबिजिरो आरो खौरां लायो। रेवरेवा नार्जिहारिया दिनै दैखरगुरि, हास्रावबारि, पानवारि, पलासपुरि, बल्लामगुरि बायदि बायदि गामिनि गोरिब नखरफोराव दावबायनानै खौरां लाहैदों आरो जाग्रा आदार राननानै होदों होननानै खौरां मोननो हादों। दिनै गारलाबाथा बसुमतारीनि 21थि थैनाय सान फालिदों। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों थेलेबलेबै दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि 21थि थैनाय सान फालिदों। हाबाफारि बादियै गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि फिरफिलाखौ बिरहोयो ट्रास्टनि आफादगिरि राजेन्द्र मोसाहारिया आरो गारलाबाथा बसुमतारीनि मांखरसालियाव बिबार बावजेनो बिथांनि अनजालि बिसि रतिमा बसुमतारीया। मिथिनो हानाय बादिब्ला कर'ना भाइरासनि नेमखान्थिनि गेजेरजों गारलाबाथा बसुमतारीनि 21थि थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, दतमा बियाबनि बारग' एमसिएलए जतीन्द्र ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनि गोबांसा रायजो राजाफोर आरो नखरनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो।
आसामाव करोना भाइरासनि मानिनो गोनां माखासे नेमखान्थिफोरखौ सोरखारा गुरुं खालामबाय। नाथाय आसामाव करोनानि गाग्लोबनाया दासिमबो मोनसे थासारियावनो दं। मिथिनो हानाय बादिब्ला समबारखालि सानसेनि गेजेरावनो आसामाव सा 11 करोना बेरामिफोरा जिउ गोमादों। बेनि अनगायैबो मैयानि सानाव आसामाव 632 सा सुबुंनि देहायाव गोदानै करोना पजिटिभ मोननो हादों होननानै सावस्रि बिफाननि बुलेटिनआव फोसावदों। बेखौ नोजोर होयोब्ला आसामाव करोनानि गाग्लोबनाया जों सान्नाय बादि दासिमबो रैखाथियाव आरो गाहामाव फैयाखै। बे समाव आसामाव 5068 सा एक्टिभ करोना बेरामिफोर दं। रिपर्टनि बायदिब्ला दासिम आसामाव करोनाजों गाग्लोबजानाय बेरामिनि बिबाङा 5,92,610 सिम बांबाय आरो जिउ गोमानायनि बिबाङाबो 5,710 सिम दावखोबाय। बङाइगाव पुलिसआ गोबांथार बिबांनि ड्राग्स आरो निसा गोनां मुवाफोर जोबस्रांदों। बङाइगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन पुलिस थानाया बोखांनो हानाय ड्राग्स आरो निसा गोनां मुवाफोरखौ पुलिस बिफाना सावना सेवहांगार खालामदों। समबारखालि बेलासे 4 रिंगायाव बिफानारि नेमखान्थिनि गेजेरजों गोबांथार बिबांनि ड्राग्स आरो निसा गोनां मुवाफोरखौ पुलिस बिफाना सावना सेवहांगार खालामो। बङाइगाव पुलिसआ फोजोबस्रांनाय ड्राग्स आरो निसा गोनां मुवाफोरनि गेजेराव 1483 केजि गान्जा, 2142 निसा गोनां केप्सुल, 8310 टेब्लेट, 150 बथल कफ सिराप, 22.15 ग्राम हेर'इन, 112 केजि नार्क'टिक ड्राग्स टेब्लेट। बबेखानि गोसोम बाजाराव बेफोरनि बेसेना 81,96,000 निबो बांसिन जागोन होननानै पुलिसआ फोरमायदों। आसामनि मोननै पेपार मिल काछार आरो जागिरद पेपार मिलनि जेंनाया बावैनो सुस्रांजानायनि लामायाव। मोन्नैबो पेपार मिलनि मोन 10 मावफारिया गौथुमा रायजो सोरखारजों सावरायनायनि उनाव गासैबो जेंना जेंगोनाया सुस्रांजानायनि लामायावसै। रिपर्टनि बायदिब्ला मैया समबारखालि मन्त्रि चन्द्रमोहन पटवारी आरो पीयूष हाजरिकाजों एआइडिसिनि मावख'आव मोन्नैबो पेपार मिलनि मावफारिया गौथुमजों लोगोसे जर'खा मेल जथुमनाय जायो। बे मेलनि उनाव सानैबो मन्थ्रिया मोनसे खौरांगिरि मेल खुंना फोरमायनाय बादिब्ला आसामनि पेपार मिलनि जेंनाखौ लाना सावरायनाया गाहामैनो जादों आरो मावफारिया गौथुमनि सोद्रोमाफोराबो गोजोननाय फोरमायदों। बेनि उनाव गिबि मन्थ्रि थाखोआव सावरायनाय जागोन आरो गिबि मन्थ्रिनि सायाव माखासे बाथ्राया सोनारगोन। बबेखानि मावफारिया गौथुमनि गासैबो दाबिफोरखौनो सोरखारा गनायना लादों आरो मोजां खौरांखौ गिबि मन्थ्रिया रायजो राजानो होगोन होननानैबो खौरांगिरि मेलाव बुंदों। आसाम सोरखारा दिन्दां जानानै थानाय हिन्दुस्तान पेपार कर्परेसन आरो नगाव पेपार मिलनि मावफारियाफोरनि थाखाय 570 कोटि रां होगोन होननानै फोसावदों। हाइलाकान्दि जिल्लानि पासगान थानाय हिन्दुस्तान पेपार कर्परेसन मिल आरो मरिगाव जिल्लानि जागिरदआव थानाय नगाव हिन्दुस्तान पेपार कर्परेसन मिलनि मावबादाफोरनि दिन्दां जानानै थानाय दान बान्थाखौ होनो सिगांबोबाय आसाम सोरखारा। मैया समबारखालि आसाम सोरखार आरो हिन्दुस्तान पेपार कर्परेसननि सानै मावफारियाफोरखौ लानानै गुवाहाटीआव मोनसे मेल जानानै थाङो। आसाम सोरखारा मैया जानानै थांनाय जर'खा मेलनि गेजेरजों हिन्दुस्तान पेपार कर्परेसननि मावफारियाफोरनो 570 कोटि रां होगोन होननानै फोसावो एबा एग्रिमेन्ट खालामदों। कागज निगम कार्मि इउनियननि आफादगिरि बे एग्रिमेन्टआ अफिसियेलि फोसावजायाखै। कागज निगम कार्मि इउनियननि आफादगिरि आनन्द बरदलैआ बुंदों। माखासे खौरां बिजोंफोराव फोरमायनाय बादिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेनि बागै थाबैनो अफिसियेल एनाउन्समेन्ट होगोन। बे मेलनि गेजेरजों मन्त्रि पीयूष हाजरिकाया बे जाथायखौ मोजाङै नायफामनानै दिन्दां जानानै थानाय दान बान्थाखौ पेपार मिलनि मावफारियाफोरनि बिनाय बादियै होनाय जागोन होननानै फोरमायदों। मख'जाथावदि थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो नगाव हिन्दुस्तान पेपार कर्परेसनआ दान बान्था होबोआखै। बे मेलाव इन्डास्ट्रि एन्ड कमार्स चन्द्र महन पाटवारी आरो रिसर्ट्स आरो मन्त्रि पीयूष हाजरिकायाबो बाहागो लायो। आसाम आरो मेघालयनि सिमा ओनसोल गवालपारा जिल्लानि फुख्रिपारा गामियाव हाग्रानि मैदेर फालोआ दासान्दि जोबोर दुम दाखाल खालामगासिनो। नाथाय हाग्रा बिफाना जेबो राहा लायाखै। फुख्रिपारा गामिनि थागिबि सभाराम बसुमतारीनि 9 बिघा माइ आबादखौ हाग्रानि मैदेर फालोआ जानानै आथिखालाव गोबां खहा खालामलांबाय। गासै मा 20 एबा 25 मैदेरनि मोनसे फालोआ दासान्दि बै माइ दुब्लियावनो थाबायग्रासो जाबाय होननानै फुख्रिपारा गामिनि रायजो राजाया मिथिहोदों। बेनि अनगायैबो बै ओनसोलाव गासै आबादारिफोरा मैदेरनि बेबायदि सानफ्रामबो दुमदाखाल खालामफैबाय थानायाव जिंगानो गोनां जादों। मानो होनोब्ला बोसोराव खेबसेल' माइ आबाद खालामनाय जायो आरो गोबां खरसा खालामनो गोनां जायो। नाथाय बेखौबो हाग्रानि मैदेरा सानफ्रोमबो फैनानै जायै जासे गाग्लिलाङोब्ला आबादारिफोरनि इयुना खोमसिनि अनगायै जेबो थानाय नङा। बेखायनो आथिखालाव हाग्रा बिफाना जाहाथे थोजासे राहा लायो बेखौ बयबो रायजो राजाया हास्थायदों।
आसाम सोरखारा दिनै जानानै थानाय हिन्दुस्तान पेपार कर्परेसन आरो नगाव पेपार मिलनि मावफारियाफोरनि थाखाय 570 कोटी रां होगोन होननानै फोसावदों। हाइलाकान्दि जिल्लानि 5 ग्राम थानाय हिन्दुस्तान पेपार कर्परेसन मिल आरो मरिगाव जिल्लानि जागिरोदाव थानाय नगाव हिन्दुस्तान पेपार कर्परेसन मिलनि मावबादागिरिफोरनि दिनै जानानै थानाय दान बान्थाखौ होनो सिगांबोबाय आसाम सोरखारा। मैया समबारखालि आसाम सोरखार आरो हिन्दुस्तान पेपार कर्परेसननि सानै मावफारियाफोरखौ लानानै गुवाहाटीआव मोनसे मेल जानानै थाङो। आसाम सोरखारा मैया जानानै थांनाय जर'खा मेलनि गेजेरजों हिन्दुस्तान पेपार कर्परेसननि मावफारियाफोरनो 570 कोटी रां होगोन होननानै फोसावो एबा एग्रिमेन्ट खालामदों। कागज निगम कार्मि इउनियननि आफादगिरि बे एग्रिमेन्टआ अफिसियेलि फोसावजायाखै। कागज निगम कार्मि इउनियननि आफादगिरि आनन्द बारद'लैआ बुंदों। माखासे खौरां बिजोंफोराव फोरमायनाय बादिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेनि बागै थाबैनो अफिसियेलि एनाउन्समेन्ट होगोन। बे मेलनि गेजेरजों मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बे जाथायखौ मोजाङै नायफामनानै दिनै जानानै थानाय दान बान्थाखौ पेपार मिलनि मावफारियाफोरनि बिनाय बादियै होनाय जागोन होननानै फोरमायदों। मख'जाथावदि थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो नगाव हिन्दुस्तान पेपार कर्परेसना दान बान्था मोनबोआखै। बे मेलाव इन्डास्ट्रि एन्ड कमार्स चन्द्र महन पाटवारी आरो रिसर्च आरो मन्थ्रि पीयूष हाजरिकायाबो बाहागो लायो। तिराराव टेंगाल कछारी साहित्य परिषदनि खुन्दुं बेंकखौ बेखेवनाय बुब्लियाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ गावनि बिबुंथि होनाय समाव आसामनि फोरोंगिरि समाजनाव निमाहा बिदों। मख'नो गोनांदि थांनाय 5 सेप्तेम्बर खालि गुवाहाटी शंकरदेव कलाक्षेत्रआव फोरोंगिरि सान खुंनाय गोथार फोरबोआव सासे आइजो फोरोंगिरिया सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौ आथिं हमनानै खुलुमदोंमोन। बे नुथायखौ ससियेल मिडियायाव नुनानै गोबाङानो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौ सोंखारिदोंमोन आरो बुंदोंमोन, फोरोंगिरि सानाव भारतनि हादोरगिरि रामनाथ क'विन्दआ गावनि फोरोंगिरिनि आथिङाव दांनानै खुलुमो, नाथाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया बै फोरोंगिरि सानाव उल्थायै फोरोंगिरिजोंसो खुलुमजायो होननानै गोबाङानो कमेन्ट होदोंमोन। बेखायनो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ गावनि गोरोन्थि मानिनानै फोरोंगिरि समाजनाव निमाहा बिदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मंगलबार खालि गुवाहाटीआव थानाय आसामनि गासैबो सार्केल अफिसारफोरखौ लिंहरनानै मोनसे सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलाव बबे सार्केलाव हानि खामानिफोरा आद्रा जानानै दङ बेफोरखौ बयनिफ्रायबो सुरत लाग्रोनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आथिखालाव सार्केल अफिसाव जाख्ल'नाया बांद्राय जाबाय। बेखायनो खामानिफोरा आद्रा जानानै थायो। जाय सार्केलाव हानि खामानिफोरा आद्रा जानानै दङ बैफोर सार्केला फैगौ 6 अक्ट'बरनि गेजेरावनो गासिबो आद्रा खामानिफोरखौ मावफुंजोबनांगौ होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रोङै बिथोन होदों। जाख्ल'नायनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बयबो एसडिसिखौ हुमखि होदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 8 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।